नै जोंना नै पिकनिक जानो फैनाया दिनै बनफोरा नै बयलार ओइ सारायखौ सुदोलै Pondro Agustni नै जोंहा जानोसैलाय नै गोराथारलै ओइ सेरबेसे लाबोनाय बेदरा बारा गैया सेरथामसोल' साराय 7 केजि दङ माब्रैदों दैमाया बा दैया देरदों नै सिमोन दैमाया लगा जुइटु नै लोगोफोर एकदम दलं सिङावसो दं दै जोङो दिनै सिमेन्ट दालां सिङाव दङ जोङो पार्टि जानो फैबाय आरो दिनै लोगोफोर नै जों बयलारखौ सावबायानो आरो दा एकदम होख्लायगासिनो सावनाया मानैल' बारा नङा मा खालामगोन बेखौलाय मा खालामगोन दाउ बिबु बयल खालामगोन बयल माने रस्टिं जाथ'ला Haji, saya dah ada. Kolpata kita bisa murah. Hah? Kolpata bisa lagi. Masuk murah lagi. Saukangin apa?